दिनै बड'फ्रा इउएन ब्रह्म सुपार 50 सिविल सार्भिसनि एन्ट्रेन्स टेस्ट आनजादखौ गुबुन फरायसालिफ्राव खुंफुंनाय जादों। बिटिआरनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो अदालगुरि जिल्लायाव दिनै फुंनिफ्रायनो बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 सिविल सार्भिसनि एन्ट्रेन्स टेस्ट आनजादखौ गोख्रों रैखाथिनि गेजेरजों खुंफुंनाय जायो। क'क्राझारनि इउएन एकाडेमि, चिरांनि कासिक'ट्रा हायार सेकेन्डारि स्कुल, बाक्सानि बरमा कलेज, तामुलपुरनि हायार सेकेन्डारि आरो अदालगुरिनि अदालगुरि कलेजाव दिनै बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 सिविल सार्भिसनि आनजादखौ खुंफुंदों। मिथिनाय बादिब्ला बिटिआरनि गासै गंबा फरायसालियाव खुंनाय आनजादाव गासै सा 2184 बिजाथिफोरा बाहागो लादों। बेनि गेजेराव क'क्राझार जिल्लायाव सा 692 बिजाथि, चिराङाव सा 353 बिजाथि, बाक्सायाव सा 316, तामुलपुराव सा 227 आरो अदालगुरियाव सा 592 बिजाथिफ्रा दिनैनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 सिविल सार्भिस एन्ट्रेन्स टेस्टखौ होदों। आनजाद होग्रा फरायसा एबा बिजाथिफ्रा आनजादखौ होनायनि सायाव माखासे गोनां बाथ्राखौ बुंथियो। बिजाथिफ्रा बुंदों, प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु। जायफोर रांखान्थियाव लोरबां बिसोर फरायसाफोरनि थाखाय बे आनजादा जोबोरै खाबु गोनां होननानै फोरमायो। হয় আজি আমাৰ বিটিআर গভৰ্ণমেণ্টৰ পৰা যে বড'ফা সুপাৰ 50 মিছন ইয়াত কিবা দি যে এপিএছচি আৰু ইউপিএছচিত কোচিঙৰ কাৰণে ষ্টুডেণ্ট তেওঁলোকে এন্ট্ৰেন্স লয়। এইটো আজি ইয়াত আমাৰ ইউএন একাডেমি চেণ্টাৰত হৈ গৈছে। টোটেল ইয়াত কেণ্ডিডেট হিচাপে আছিলে 694। তাৰপিছত আমি ইয়াত প্ৰেজেণ্ট হোৱা দেখিছোঁ 470। টোটেল 224 এবচেণ্ট আৰু যিবিলাক আহিছে আমি দেখিছোঁ মানুহবিলাক মানে কিবা এণ্টুজিয়াষ্টিক মাইণ্ড লৈ এক্সামবিলাক দিছে, খুব মনোযোগ দি। এইটো আৰু খুব ভালে আমাৰ এক্সামটো আজি শেষ হৈ গ'ল। 50 জনে পাব এই 2000ৰ অধিক মানে সিলেকশ্যনটো এইটো হ'ব। আমি জনাতটো বিটিআৰৰ 4টা ডিষ্ট্ৰিক্টতে হৈছে, ওদালগুৰি, বাক্সা আৰু চিৰাং। আমি কেনেকৈ হৈছে তেওঁলোকৰ ভালকৈ আমি যোগাযোগ পোৱা নাই, কিন্তু আমাৰ যিটো হৈছে কিন্তু ভালে হৈ গৈছে। आंनि मुङा जिखिलाल बर'। आं माबानि चिरां डिस्ट्रिक्टनि दांथुल एरियानि। माबायदि आसा खालामदों? आसायाथ' आं एथबां प्रिपेयारबो खालामाखैमोन, माने जोंना सेमिस्टार एग्जामबो सोलिगासिनो नालाय बेनि थाखाय फरायनोबो मोनाखै। जायखिया जा हागौ एसे होबाय आरो। बिटिआर सरकारा बे खाबुखौ होदों, मा बुंगोन? बिटिआर सरकारा बे खाबुखौ होदों बेखौथ' जोबोद मोजां मोनदों। माने बे जोंनि लाइफआव मोनसे एचिभमेन्ट खालामनो थाखाय, मोनसे साक्सेसनि थाखाय मोजां आरोना, प्रिपेरेसन कर्स खालामनो थाखाय। गोबां रांखावरिनि थाखाय गोबां फरायसा फरायसुलिफ्रानो बे खाबुखौ लानो हाया, कचिंखौ लानो हाया। बे बिथिङाव बिटिआर सरकारा बे खाबुखौ लानानै फैदों, माबायदि मोनो? बेनि थाखायथ' जों जोबोद गोजोननाय मोनगोन। बेनि थाखाय साबायखर होनांगोन आं बिटिआर सरकारखौ, गभर्नमेन्टखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय। मानोना गोबां फाइनान्सियेल सापर्ट गैयिनि थाखाय माने गोबां मानसिफ्रानो बे प्रिपेरेसनखौ लानो हाया आरो, कर्सखौ लानो हाया। माने बिनि जाउनाव गोरिब गुन्द्रानि न'खर मानसिफ्रा कर्स लानो हायैनि जाउनाव बेखौ थालाङो आरोना। बिनि थाखायनो बिटिआर सरकारा बे कर्सखौ होनाय जादों आरोना। बिनि थाखायनो मोजां आरो बिटिआर गभर्नमेन्टनि थाखाय, जोंनि थाखाय। आंनि मुङा बिरग्लाय बसुमतारी, कुसुगावनिफ्राय। माबायदि आसा खालामदों? एग्जामा एसे थिगानो जादों, बाट माने मस्टलि जिकेनि कुइसना एसे बांसिन फैदों आरो, बाट कुइसना एसेबां टाफ नङामोन, थिगानोमोन, मिडियाम लेभेलनिमोन आरोना। बिटिआर सरकारा बे सुपार 50 बिथांखिखौ लानानै फैदों फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय, मा बुंगोन बे समाव? बे बिथांखिया बुंनो थाङोब्ला जों स्टुडेन्टसफोरनि थाखाय मोजां, एन्ड स्पेसियेलि जायफोरा फाइनान्सियेलि क्राइसिस, माने कचिं लानो हाया बा माने गोजानावहाय थांनानै बेबायदि फेसिलिटिसखौ मोना, बिसोरनि थाखाय मोजां आरोना। मानो होनोब्ला फ्रियावनो जों बेबायदि कचिंखौ मोनोब्ला माने जेसेबां माने मावनो लुबैनाय बा बे सार्भिसाव जइन जानो लुबैनाय बिसोरनि माने थांखिया जाफुंसारगोन आरोना। स' माने आं मोजां मोनदों बे बिथांखि लानायखौ आरो। जोबोद मोजां अपरचुनिटि जोंनि बिटिआर रिजननि मानसिफोरनि थाखाय। स' आं जोबोद मोजां मोनदों बे एग्जामखौ होनानै। मा मुं बबेनिफ्राय? आङो ममता ब्रह्म, थेङापारानिफ्राय, क'क्राझारनिनो। माबायदि आसा खालामदों? आसाया मोजाङानो, एसे मोजां हानायबो जादों। कुइसन पेटार्नखौ माबायदि मोनदों? कुइसन पेटार्ना बियो माबानि बायदियानोमोन, एपिएससि इउपिएससियाव जेबायदि होयो बेबायदियानोमोन। टाफ जादों?
लास्ट इयाराव जेबायदि कन्डाक्ट जादोंमोन बे सुपार 50 बेनिफ्राय एसे टाफसिनमोन दायो माबायदि आसा खालामदों दा मोजांखौनो आसा खालामदों थेंक इउ পাৰ্টি ক'ত পৰা গোসাগাঁও এক্সাম কেনেকুৱা হ'ল এক্সামটো হ'লে আৰু ইমান ভাল হোৱা নাই মোৰটো আশা কেনেকুৱা আশাটো 50-50 হ'ব পাৰে নহ'ব পাৰে কিমান লগেন কৰিছে আপুনি কিমান লগেন মই মাষ্টাৰ অফ ইকনমিক্স বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা কৰিলোঁ যোৱা বছৰতে শেষ হ'ল যোৱা বছৰত দিছিলে হয় হয় শেষ হৈছে কৰ্চটো কি ক'ব বিটিআৰ চৰকাৰে এনেকুৱা ছুপাৰ 50 মিছনেদি এইটো অপৰচুনিটি দি দিছে এইটো এটা মই ভাল এটা ইনিচিয়েটিভ গভৰ্ণমেণ্টৰ এটা ভাল ইনিচিয়েটিভ হয় আৰু এই গভৰ্ণমেণ্টৰ যিটো এই তৎপৰতাই এইটোৱে বহুতৰ মেধাৱী ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক এটা সুন্দৰ এটা সুযোগ দিছে আৰু ইয়াত থকা যিবিলাক দুখীয়া ল'ৰা ছোৱালী আছিল যিবিলাক টকা পইচাৰ অভাৱত পঢ়িব নোৱাৰিছিল সিহঁতে এটা ভাল সুন্দৰ এটা সুযোগ পাইছে সিহঁতে নিজৰ জীৱনত নিজৰ সফলতাৰ দিশে আগবাঢ়ি যাবলৈ সিহঁতে এটা ভাল সুযোগ পাইছে আৰু এই ভাল সুযোগটো কেৱল এই চৰকাৰে সৃষ্টি কৰাৰ কাৰণে আমি ক্ৰেডিটটো তেখেতকে দিব লাগিব আৰু সিহঁতকে এই বৰ্তমানৰ চৰকাৰৰ এইটো এটা ভাল কাম বুলি আমি কওঁ চিভিল সাৰ্ভিসৰ কাৰণে ট্ৰাই কৰি আছে নেকি হয় কৰি আছোঁ কিমান দিন হ'ল মই বিশেষকৈ চিভিল সাৰ্ভিসৰ কাৰণে ইমানটো কিবা নাই তথাপি কিবা চিভিল সাৰ্ভিসৰ যিবিলাক RBI আছে কিবা আছে সেইবিলাক বেংকৰ কাৰণে বেংক এক্সামৰ কাৰণে বেছিকৈ কিবা কৰোঁ नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड' इक'नमिक्स इंलिश एडुकेशन हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन